দুমাহ হ'ব পাৰে, 3 মাহ হ'ব পাৰে, এমাহ হ'ব পাৰে, 4 মাহ হ'ব পাৰে। আমি অসমৰ মহিলা আত্মসহায়ক গোটৰ সকলো সদস্যক আমি 10,000 টকাকৈ দিম। खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो आङो फिन खेबसे जासि हरबावनानै आङो दिनैहाय आंनि चेनेलावहाय आङो फैफिनबावनाय जाबाय। लोगोफोर दिनैहाय बोथोरा मोजां नङा, ओरैबायदि माने फुङावनो खोमसि खोमलाव तो अखायानो माने नागारनोनो रोंला। दासिमबो माने बेबायदि अखा हागासिनो आरो एसे साउन्ड क्वालिटिया खमबो फैनो हागौ, बिराद साउन्ड जायो माने बेबायदि अखाफोर फैयोब्लाना। तो जेनो हक लोगोफोर आङो दिनैहाय मोननैसो बेबायदिनो आपडेट लानानै फिन खेबसे आंनि चेनेलावहाय आङो फैफिनबावनाय जाबाय। तो बिदिब्ला आङो दिनै आपडेट्सखौ होलांदिनि। तो गिबिसिन आपडेट्सआव दङ जोंहा बेबायदिनो जिथुनिखि जोंहा दावहानि सायाव जागोन, जितु जोङो गोबां दिननिफ्राय सोलिबाय थानाय बेबायदि दावहाफोरखौ जोङो नुबोगासिनोखा मबाइलफोरावहाय। इरान आरो बेबायदिनो इजराइल मोनसेल' जायगाजों बेबायदि दावहाया जायाखै, दिनै गोबांथार बेबायदि दावहाया सोलिबोगासिनो दङ। नाथाय दिनैसिमबो जोङो स्टप जानायखौ नुनो मोनाखै, बेबायदिनो नारा नाथा जुजिगासिनो दङ। दा दावहाया थाथ'गोन ना सोलिबाय थागोन? दा जोङो नुनो मोनदों बेबायदिनो जेरावनाखि दा इरानजों बेबायदि दावहाया जाबाय थादों, इरान आरो इजराइल। तो बेवहाय जोङो दिनै नुनो मोनदों मोनसे बेबायदिनो शक्तिशाली देश ना, जेराव रासिया दिनैहाय गसंफादों बेबायदि इरानजोंहाय ना। तो इजराइला मा जागोन दा? थारैनो जुद्ध खालामनो हामारगोन ना इजराइलाहाय? जोंनो समा खिन्थागोन। आरो दिनै इजराइलावहाय दावहा जानाया दिनैनिल' नङा। इजराइला बेबायदिनो मोनसे फिसा बेबायदि कान्ट्रि होननानै जोङो मिथिनो मोनो, नाथाय फिसाब्लाबो बिसिनि शक्तिशाली आरो पावारफुल ना। तो जोङो बेखौ मिथिनो मोनो। दिनै समग्र बिश्वआनो बेबायदि गोदना फोलाव जेराव जानाय बेबायदि जुद्धफोरखौहाय दिनै नुनो मोनदों। तो दिनै बयबो मिथिखागौ इजराइला बेबायदि मोनसे पावारफुल कान्ट्रि होननानैहाय। तो जेथिंबो दिनै बेबायदि सुथुरा बेंनानै दंजोबो। आरो दिनैहाय बेबायदि फिसा मोनसे हादोर ना, दिनै सुथुरा बेंदिंनानै लाजोबनाय। दिनै एफा एनैबाबो फिसा फिसौबाबो इजराइलाव आवगोलनिफ्रायनो बेबायदि दावहाफोरा जाबोबायानो थाखायोमोन आरो। दा जियानो हक जोंनो समा खिन्थागोन। दिनै इजराइलनि खाथि गासैबो देशफोरानो बेबायदि खखाबाव लाग्रा गोजासोखा। तो खखाबाव लाग्रायाथ' आरो खौसे जाखागोन। दा जियानो हक जोंनो समा खिन्थागोन। आरो दा जोंहा नैबे इराना जिथुनिखि जुद्ध सलायबाय थादों इरान आरो इजराइलजोंहाय, तो बेवहाय दिनै गसंफादों जोंहा रासिया ना। जोङो बेबायदिनो मिनिस्टारफोरखौ ज' जानानै सावरायलायनाय जोङो नुनो मोनदों भिडिअसफोरावहाय। तो बिदिब्ला आङो गुबुन मोनसे आपडेट्सआव थांदिनि। जोंनो समा खिन्थागोन बेबायदि दावहाया बेसेबां दिन सोलियोना। गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा बेबायदिनो उकिल गगৈ साराहाय बेवहाय फंनैसो बेबायदि ना तो बाथ्राफोर मिडियानि सिगाङाव बुंदों, जोङो नुनो मोनदों। जिथुनिखि जोंनि गेजेराव थांनाय दिनफोरावहाय बेबायदिनो भुवा अरिजिनाल अनलाइन ट्रेडिं नङा दे बियो, भुवा अनलाइन ट्रेडिं। बे भुवा अनलाइन ट्रेडिंआवहाय दिनै जायफोरा बेबायदि जुरित जानानै दङमोन, तो ग्रेप्टार खालामनायखौ जोङो सिगांनिफ्रायनो जोङो नुबोनो मोनदों। आरो बेबायदिनो दा बेसेबांबाता टटेल बेबायदि केसफोर रुजु जानानै दङ। तो बे केसफोरखौबो बेबायदिनो सिबिआइआ तदन्त खालामगोन जाहैदों। जोंनो समा खिन्थागोन। आरो बेबायदिनो गोबांफोराथ' हमजाखाबाय। आरो बिनि सायावहाय उकिल गगैयाहाय बेवहाय बेबायदिनो मिडियानि सिगाङाव जोङो बुंनायखौ नुनो मोनदों। तो आं एसे क्लिप्सखौ दामनानै होगोन मानि सायावहाय बेबायदि फंनैसो बाथ्राफोर बुंदों आरोना। হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ চৰকাৰৰ কাৰ্যকালত অকল ভুৱা ট্ৰেডিং দেই
অসমৰ মানুহৰ হাতৰ পৰা 11,000 কোটি টকা লুট কৰিলে। ইয়াৰ আগতে আমি দেখিছিলোঁ এনেকুৱা ধৰণৰ কাম কাজৰ জৰিয়তে ৰ'জ ভেলী, সাৰদা এইবিলাকে লুটি লৈ গৈছিলে। সাৰদা কেলেংকাৰীত নিজে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা নিজে এজন অভিযুক্ত। সাৰদা কেলেংকাৰীত তেওঁৰ নাম সোমাইছিলে আৰু সাৰদা কেলেংকাৰীৰ পৰা বাচিবৰ কাৰণে তেওঁ নিজে কলিকতাত গৈ CBI কোৰ্টত তেখেতে নিজে কলিকতাত গৈ ৰাজসাক্ষী অৰ্থাৎ হয় মই সাৰদা কেলেংকাৰীত জড়িত আছিলোঁ, সাৰদাৰ পৰা পইচা লৈছিলোঁ বুলি আৰু মই কেনেকৈ লৈছিলোঁ কি কথা ময়ো আপোনালোকৰ হৈ সাক্ষী হৈ দি মোক বচাই দিয়ক বুলি তেওঁ গৈ তাতে চাৰেণ্ডাৰ কৰি দিছে CBI কোৰ্টত। গতিকে আমাৰ মুখ্যমন্ত্ৰীজন নিজে 2 নম্বৰী এনেকুৱা ধৰণৰ মানি লণ্ডাৰিং কেছৰ লগত জড়িত, আপোনালোকে সকলোৱে জানে। আৰু তেওঁ কাৰ্যকালতে আকৌ নতুনকৈ সাৰদা আৰু হেৰিয়াৰ পাছত কি কয় আপোনাৰ ৰ'জ ভেলীৰ পাছত এতিয়া আকৌ নতুন 2 নম্বৰী ভুৱা ট্ৰেডিং কোম্পানীৰ নামত 11,000 কোটি টকা নিলে। ট্ৰেডিং কোম্পানীৰ আচল মানুহবিলাক যেনেকৈ দীপংকৰ বৰ্মাও এতিয়ালৈকে গ্ৰেপ্তাৰ কৰা নাই। গ্ৰেপ্তাৰ কৰা কথাটো বেছি গুৰুত্বপূৰ্ণ নহয়। গুৰুত্বপূৰ্ণ কথাটো হ'ল যিবিলাক মানুহৰ পইচা এনেকৈ লুটিছিলে সেই পইচাবিলাক মানুহে ঘূৰাই পাব নে নাপাব। আপোনালোকৰ সংবাদ মাধ্যমতো আমি দেখিছোঁ যে ৰুমি কিবা বিশাল এইবিলাক কাহিনী, চুমি বিশাল এইবিলাক কাহিনী আপোনালোকে খুব প্ৰচাৰ কৰিছে, কিন্তু আপোনালোকে এটা বস্তু প্ৰচাৰ কৰা নাই যে যিমান 11,000 কোটি টকা লুট কৰিলে সেইবিলাক পইচা ঘূৰাই পাম নে নাপাম। এতিয়া 3 মাহ জেল দি তেওঁলোকক সুৰক্ষাহে দিলে নেকি, আচলতে সুৰক্ষিতহে কৰি দিলে নেকি? তাৰমানে তেওঁলোক এতিয়া পলাবৰ কাৰণে সুযোগে লাভ কৰিলে নে আমি কোৰ্টৰ কেছত সোমাই গ'লো, আমাকতো এতিয়া পুলিচে কেছটো চলি আছে, এইটো মানে ছাবজুডিচ কেছ, এতিয়া আমি কি কৰিম, আমিতো পইচা দিব নোৱাৰোঁ, আমাৰ একাউণ্ট ফ্ৰিজ কৰিলে এই বুলিহে ক'ব নেকি উল্টাই? এই 11,000 কোটি টকা অসমৰ মানুহে ঘূৰাই নাপাব নেকি? গতিকে মই অসম চৰকাৰক দাবী জনাইছোঁ যে কেছ কৰক, তেওঁলোকক গ্ৰেপ্তাৰ কৰক, কিন্তু তেওঁলোকৰ সম্পত্তি চিল কৰি, তেওঁলোকৰ সম্পত্তি চিজ কৰি, তেওঁলোকৰ সম্পত্তি বাজেয়াপ্ত কৰি, তেওঁলোকৰ পৰা পইচা উলিয়াই অসমৰ প্ৰত্যেকজন যিবিলাক মানুহৰ পৰা পইচা নিছিলে তেওঁলোকক সকলোকে ঘূৰাই দিয়াৰ ব্যৱস্থা কৰক। তো নিশ্চय नोंथांमोनाहाय क्लिप्सखौ नुखाबाय आरो मिथिखाबाय जानांगौ। तो बिदिब्ला समा खिन्थासिगोन जोंनो। आङो दा गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। तो बे गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा SHG ना। तो जेरावनाखि बेबायदि दंफां फुलि बा बेबायदि मामायाहाय फोसावखादोंमोन ना। तो SHGफोरनोहाय बेबायदि पार्सनेल एकाउन्टआव महिलाफोरनो जायफोरा बेबायदि दंफां फुलि गायदोंना फट' बायदिसिनाफोर आपल'ड होदोंमोन। दा फाइनालि बेबायदिनो फैसा 10,000 रां होगोन होननानै फोसावदों। नाथाय दिनैसिमबो दंफां फुलि गायनायनि उनाव बेबायदिनो फैसाफोरखौहाय मोनाखै बा एकाउन्टआव दिनैसिमबो हाबाखै। तो माब्ला हाबगोन आरो वेट खालामनानै दं, बेबायदिनो नेगासिनो दङ ना। गोबांथार जों भिडिअ नुबाय बे SHGनि सायावहाय 10,000 हाबसिगोन होनगासिनो आरो माब्ला हाबगोन ना। दुर्गा फुजाया नै जोबलाय लांनोसै। तो जोंनो बेखौबो समा खिन्थागोन। निस्सय जोङो नुनो मोनखादों गोबांथार बेबायदिनो आसनिफोर फोसावबाय, बेबायदिनो फैसाफोरखौबो मोनगासिनोखा। निजुत मयना आसनिनिफ्राय लानानै बेबायदिनो गोबांथार आसनिफोर फोसावबोगासिनो आरो आसनिफोरखौबो मोनगासिनो। तो बेबायदिनो दिनैहाय SHGनि जिथुनाखि 10,000 तो बेखौबो मोननो थांगासिनो दं आरोना। तो बिदिब्ला आङो बांद्राय दिनैहाय गोलाव बेबायदि खालामनो सानाखै। बेसेखिनि आङो आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन। बोथोराबो बांद्राय मोजां नङाना दिनैहाय। तो जियानो हक लोगोफोर, आङो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो हमनो बेबायदिनो थाबैनो सेस्था खालामगोन। गोजोन्थों, बाय बाय।